देखो गाइस तो हेलो गाइस नोंथां बयखौबो बे आंनि मोनसे गोदान भिडिअआवहाय नोंथां बयखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनाय आरो सिबिनायखौहाय बावहरनाय जाहैबावबाय। नोंथांमोना अननानै आंनि भिडिअखौ फार्स्ट टु लास्ट नायलांबाय था। ओमफ्राय नोंथांमोना आंनि भिडिअफोरखौहाय बे थाम्बनेल आरो टाइटेलफोराव नुनानै नोंथांमोना एसेब्लाबो हमनो हाखाबाय जानो हागौ। तो फाइनालि आङो ना दिनैहाय मोनफेरा आरोना न'निफ्राय ओंखारलांबाय फुङावनो आरोना बांद्राय फुं जाद्रायाखै बिदिनो 8टासो जाबायमोन। ओमफ्राय थाबायलांबाय गामियाव ओरैनो बेरायहैलाबायदोंमोन आरोना एसे बेखार जाद्रायदोंमोन नालाय माबा मोनसे मोनो खोमा होननानै थांदोंमोन आरोना थांनानै दाना गोजौआवहाय कारेन्टाराव बादामालि नांनायसो नुबोबाय आङो। ओमफ्राय बेखौ लानानै फैनानै दा जोंना आइया सावगासिनो दं आरोना बेखौहाय। तो नोंथांमोना आं देखायलांबाय थागोन, नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायलांबाय था। ओमफ्राय नोंथांमोना आंनि भिडिअखौ बावैसो गोदानब्ला अननानै साबस्क्राइब लाइक कमेन्ट खालामना हो, जेन' नोंथांमोननि बे मोनसे साबस्क्राइबनि गेजेरजोंनो आङो नोंथांनि मोनसे कमेन्टनि गेजेरजोंनो आङो जेन' भिडिअ बानायनो मटिभेसन मोननाय बायदि। तो नोंथांमोना सापर्ट आरो शेयार खालाम आंखौहाय। तो नायलांबाय था नोंथांमोन, नुलांगोन गासिबो फारि फारि नुलांगोन दे। देखो गाइस बादामालि फवासे जागोन कारेन्टआव नांनाय मोनदों। लाखि सोरबा नुसनबा लांबायमोन बेखौहाय। नै मोनजाफेराखैबो गोबाव जाबाय मोनजायैया मोजां गिदिर। गाङा गुवारथार नै आरामनो खाबथाना थादों कारेन्टआवनो सर्ट जानानै। नै ओमफ्राय नै नोंथांमोन नायदो माबायदि ओरै सावजोब्बाय। ओमफ्राय नै सुनानै होबाय आंनो आरामनो। ओमफ्राय नै खर'आ माबायदि हाथाय अरखेलायदों नै साला माबायदि नुवाखै। आङो ओंखाम जायाखैमोन नालाय आं ओंखाम जाबाय। ओमफ्राय आइया बिदिनो बेफोरखौ साफा बानायना होबाय, सुनानै होबाय। ओमफ्राय आं दा गोदाबाय थासै, नोंथांमोना दा नायलांबाय थाबानो जाबाय। नुगोन नोंथांमोना आं गोदानाय हारसिंना भिडिअ खालामनो उसुबिदा जायो, जेन' नोंथांमोना दा नुगोन आरोना। तो गाइस ओमफ्राय दा गासिबो रेडि जाजोब्बाय। ओमफ्राय दा गोदानांसिगौल' आरोना बाखिया। ओमफ्राय नायलांबाय था नोंथांमोननो आं देखायनो लादों जाहैबाय बादामालि गाइसनि बादामालि। ओमफ्राय बादामालिया मेजेम आरोना नै बेजों बिगुरा बोखारबाय। ओमफ्राय नै बेजों दङ नै बिगुरा नै साला हाथाया माबायदि नुवाखै एखेबारे गिथावथाव नुखागोन नङा होनदों हरावहाय गिदिर जायोब्ला नै। ओमफ्राय बेखौ एसे हनांगौ आरोना नै गोसोमखौहाय। देखो गाइस बुहुत गोबावनि उनावहाय बादामालि। दायो आंथ' गोदाखांजोब्बाय गासिबो बेदरखौ। ओमफ्राय दा आं नोंथांमोननो नै देखायनि नै गाइसमोन नोंथांमोना नायदो नै माबायदि फवासे बेदर माबानि आरोना बादामालिनि बेदरा माबायदि जाखो। नै बै गोसोम गोसोमा माखासे माबा आरोना बिगुर, माखासेया बिगुर बोखानाय माखासेया बिगुर बोखाराखै। बेखौ जायोब्ला आरोना सानाय सुनाय बेमार आजार खारो। बे बुस्थुआ मोजां आरोना। माने बे बादामालिया बिदिनो फिथाइ सामथाइ जायोना, बायदिसिना बिफांनि फिथाइफोरसो जायोना बियो। मोजां भिटामिन जायो बियो। मुलिसो बियो मुलि, नोंथांमोना मिथिखागौ। जेन' सानाय सुनाय बायदिसिनाया खारो आरोना जानांगौ। माने बियो हाग्रानि दाउ ना